1991 मायथाइनिफ्रायनो माखासे खौरां बिलाइयाव सान हर गावनि जिउखौ बावसोमनानै खामानि मावबोनाय उमेश दैमारिया दायो थेलासेमिया बेरामजों नाख्रेबजानानै दं। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय बराजल गामिनि थागिबि बिमा-बिफा गैजारोङै दुखुथिया नखराव जोनोम मोननाय उमेश दैमारि बिथाङा बेरामजों जुजिबोनाया दिनैसिम 6-7 बोसोर जाबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि उमेश दैमारि बिथांनि बेरामखौ डाक्टारा फोरमायनाय बादिब्ला थेलासेमिया बेरामजों नाख्रेबजादों होननानै फोरमायदों। नाथाय रांखावरिनि आंखालाव उमेश दैमारिया दायो मोजां देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो हायाखै। उमेश दैमारिया 1991 मायथाइनिफ्रायनो खौरां बिलाइयाव खामानि मावबोनाय सासे मैखोम रादाब लिरगिरि सुबुंमोन। बिथां उमेश दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बड'सा खौरां बिलाइयाव 11 बोसोर खामानि मावनायनि सिगांबो माखासे असमिया खौरां बिलाइयाव खौरां लिरदोंमोन होननानै फोरमायदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि दुखुनि समाव रावजोंबो खौरां लाजायाखै सान हर खौरां बुथुमना हरग्रा उमेश दैमारि बिथाङा। आथिखालाव उमेश दैमारि बिथाङा राहा गोथे जाना दङ गावनि आंगो बिसि फिसा हौवा सानैखौ जाहोनो आरो गावनि बेरामि देहाखौ फाहामथाय लानो थाखाय सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों बिथां उमेश दैमारिया। मुङा जाबाय उमेश दैमारि, गामिया जाबाय बराजल, सुपाखो कयापार होनना बुङो आरो जिल्ला डिस्ट्रिक्टआ जाबाय नलबारि। आंहा थांनाय 6-7 बोसोरनि सिगांनिफ्राय एसे थैया खमिलांबाय थायो। हिमग्ल'बिना पारसेन्ट हिसाबाव 3% लागै नामिलाङो। ओमफ्राय हां लानायाव असुबिदा जायो आरो थाबायनायाव एसे गोलाव थाबायनो हाया आरो। ओमफ्राय खर' गिदिंनानै मेगनखौबो मोजाङै सिनाय हायि बायदि जायो गेजेर गेजेर। आं नलबारियाव MD डाक्टर रन्टु बर्मननि सिङाव थारमाने सिकित्सा लाबाय थादोंमोन। बेसे गोबाव जाखो नोंनि बेमारा? आंनिया 6-7 बोसोरसो जाबाय बेरामा। दस्रा बेमार दंबायो नामा? दस्रा बेरामथ' ओरै गैयाबाबो हां लानायाव असुबिदा मोनो आरो। ओमफ्राय गोलाव लामा थाबायनो हाया, मेंखांसोयो ओरैबायदि। डाक्टरा बुंदो जे आंनिया हिमग्ल'बिना खमिलांबाय थायो। मास मोनथामनि गेजेराव थैया गोदानै क्रियेट जायोब्लाबो आंनियानो 3 दाननि सिगाङावनो हिमग्ल'बिना बायलांबाय थायो होनना बुंदो। सन्देह खालामदो आरो थेलासेमिया होननानै। दा आङो बुंनो सानदों जे आंखौ GMC-यालागै गुवाहाटियाव रेफार खालामदो हेमाट'लजि बिभागाव। आंहाथ' जेबोआनो गैया, साংবাদিকতা जगताव दिनै 21 बोसोर नांबाय थाबोदोंमोन। ओमफ्राय दिनै 7-8 बोसोर नाङै पेपार मुलुगाव लिरनोबो हायाखै। बेनिखायनो एसे खेथियावबो नांबाय थादो आरो थाखा फैसानि बहुद अभाब अनाटन। गथ' 2 दं, हौवासा सासे 8 बोसोर अभिज्ञान दैमारि आरो उन्दैया बोसोरनै जाबाय गितार्थ दैमारि। बिसोरखौबो आरो न'खरखौ सालायलांनाया थारमाने असुबिदा जादों आरो जोबोद असुबिदा। नोंनि बेमार नायनायाव रांखान्थिनि आंखाल जादों? आंनि बेरामावथ' दिनैहालागैथ' आरो गुवाहाटियाव थाङोब्ला बेसेबां खरस जायो बेखौ मिथिथ'वाखै। आंखाल जादों रां रुफानि। मा बुंनो सानो रायजो राजाखौ, सरकारखौ? आङो रायजो राजाखौ मा बुंनो, रायजो राजाया सोरबा सहाय सहजुग खालामोबा रांखान्थियारि महरै एसे माबा मोनो, सखा मोनगोन आङो। लोगोसे राजनैतिक नेता मन्त्रि मिनिस्टारफोराबो आंनिथि एसे नोजोर होयोब्ला रां रुफानि बागै आं उपकृत जागोन बा फाहामथाय लानायाव सुबिदा जागोन होननानै सानो आरो। प्रिन्ट मिडियाजोंसो जड़ित दंमोन। 1991निफ्राय आङो बै समाव बामुनि मैदाननिफ्राय पाब्लिश जानाय निउस फ्रन्ट, साप्ताहिक अमर ज्योति, बेनिफ्राय आजिर बातरि, अग्रदूत, नीलाचल, साप्ताहिक पुर्बाचल, बिनि उनाव बड'सा, ओमफ्राय नलबारिनिफ्राय पाब्लिश जानाय आमार नलबारि,
बेनिफ्राय लुइज्यति निसान मिजिं बायदि मेगाजिन आरो माबायाव खामानि मावदों लिरबोदोंमोन आरो निसार्थ भाबै